जिउनि बे मोनसे बोसोनखौ अरायबो गोसोआव लाखि। लोगोखौ गासैजोंबो लाखि, नाथाय फोथायनायखौ खालि गावनि सायावल' लाखि। गावनि लामाखौ अरायबो हारसिं सायख', मानोना नोंनिख्रुइ साबसिन नोंखौ रावबो मिथिया। आरो माब्लाबाबो सोरनिफ्रायबा हेफाजाबनि मिजिं दाखालाम, मानोना मिजिंआनो मानसिखौ अरायबो दुखु होयो। आरो जेब्ला थांखिया नोंनि, अब्ला बेनि थाखाय नाजानांगोनाबो नोंनो। लोगो, मुलुगा जेब्लायबो ओंखारनाय साननि सेरावसो गंग्लायो। नोंनि नाजानाय आरो खस्थ'खौ जेब्लायबो नोजोर गैयै खालामो। बेनिखायनो जुदि सोरबा नोंखौ नोजोर गैयै खालामो, अब्ला बे बाथ्राखौ गोसोआव लाखिदि मुलुगा बै गासैखौबो नोजोर गैयै खालामो, जाय बिनि सिनायथिनिख्रुइ गोबां आलादा। सोरबा ओरैबायदि मोजां बुंदों दि थांनानै थानो थाखाय बास बेयाव गोहो लाखि। जाय नोंखौ बुजिया बिखौ नोजोरनि गोजानाव लाखि, मानोना नोंनियाव समा जोबोद खम दं। बेखौ फाल्तु मानसिफोरनियाव बरबाद दाखालाम। दिनैनो दानो गावनि सिमांनि थाखाय खामानि माव। बे बाथ्राखौ गोसोआव लाखि लोगो। खोमाना लायो जाय गावनि समखौ, बियो जिउ जोबजासिम उनदाहा खालामनांगौ जायो, मानोना थांखांनाय समा माब्लाबाबो गिदिंनानै फैफिना। बे मुलुगनि बागै साननायखौ बन्द' खालाम, मानोना जायहा जिउआव जेबो गैया मुलुगा बिखौ मिनियो, आरो जायहा जिउआव गासैबो थायो मुलुगा बिखौ मेगन सायो। बेयो जिउनि मोनसे गोखा थार दि ना मानसिफ्रा खुगानि रावखौ मोजां मोनो, ना मानसिफ्रा समायलानायखौ मोजां मोनो। मानसिफ्रा खालि गावनि मुलाम्फाखौल' मोजां मोनो। बेनिखायनो जेब्ला गोनांथिनि बांसिन सम आरो मान मानसिफोरनो होगोन, अब्ला मानसिफोरा नोंखौ जाम्बा सानगोन। माब्लाबा सोरनिबा बाथ्रायाव गाब्र'नानै गावनि गोहोजों दाजेन, मानोना जेराव गोहोआ जोबस्राङो बेनिफ्रायनो जेननायनि जागायनाया जायो। नोंनि गावखौ फोथायनायानो नोंनि बयनिख्रुइ देरसिन सम्पति। जिउआव जुदि गाज्रि समजों जुजिनांदों, अब्ला गावखौ अरायबो बे बाथ्राजों गोसोआव लाखिदि समा गाब्र'होदों आंखौ, नाथाय आं दुखु नङा। थासारिजों जेननानै थाग्रा आं बेबायदि मानसि नङा। जिउनि हेंथाया जेसेखि खस्थ' जायाथों मानो, नाथाय नों दुखु दाजा, मानोना साननि बिदुङा जेसेखि गोसा जायाथों मानो, नाथाय बियो लैथोखौ माब्लाबाबो फोराननो हाया। लोगोफोर, भिडिअनि जोबनायाव बेखौनो बुंनो सानोदि दुखु दाजा गावनि जिउजों। जायखिजाया समावनो नोंनिबो मुं गोसारनो हागौ। जुदि गोसोआव दं अर आरो उखैनाय दं थांखिनि, अब्ला खौरां बिलाइ रानग्रायाबो गालाम जानो हायो। बे मुलुगाव मावनो हायै जेबो खामानि गैया। बेबायदि जेबो थांखि गैया जेराव थांनो थाखाय लामा गैया। जुदि नों खेबसे थिरांथा लायो दि नों देरहानांगौ, अब्ला नोंखौ मुलुगनि जेबो गोहोआनो हमथानो हानाय नङा। जिउआव जुदि जेननायखौ गियो, अब्ला माब्लाबाबो देरहानायखौ मिजिं दाखालाम, मानोना देरहानायखौ मोननो थाखाय नाजानायजों लोगोसे गोहो आरो थांखिनि थाखाय फाग्ला जानायाबो गोनांथार। जुदि नों गावनि थांखिखौ मोजां मोनो, बेनि थाखाय फाग्ला, अब्ला नों गासैजोंबो जुजिनानै देरहानो हागोन। बे मुलुगनि मानसिफोरनि देरसिन प्रब्लेमा बेनोदि बिसोर गावनि थांखिनि बागै गिदिर गिदिर बाथ्रा बुङो, नाथाय बेनि सायाव जेबो खामानि मावा। जिउआव गाज्रि समा गासैनियावबो फैयो, नाथाय साननो गोरों मानसिफ्रा गावनि लामाखौ गावनो बानायो आरो लोरबां मानसिफ्रा जाहोन बानायो। मा नोंबो बै मानसिफोरनि गेजेराव सासे नामा जाय जाहोनल' नागिरो? जुदि नङा, दानो दिनैनो गावनि थांखिनि सायाव खामानि माव। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोसोआव थुलुंगाखांनाय मोनबाय, आरो नोंथांमोननिसिम मोनसेल' आर'जदि बे भिडिअखौ जेसेनो हायो एसेनो शेयार खालाम।